खुलुमबाय गासिखौबो आंनि भिडिअ नायगिरिफोर दिनैहायनि आं जा गोथावनो अमा बिबु एवना जानो नागिरदों दायो आं सेरना लाबाय थावदों आरो नै दायो हालदि सालदि गासैखौबो मस्ला होनो गोनांफोरखौ गासैखौबो होनानै लाबाय बरिया एवबाय नै थावदो जा गोथाव नुखाबाय एवनायाव आदा एवनानै ओमफ्राय आदा नै बयल खालामनानै दोनबाय आरो नै बेखौ आचार खालामनो थाखाय आं बयल खालामना लाबाय बेखौबो आरो नै बेखौ आदा संनो थाखाय बयल खालामबाय बेखौबो गासैखौबो बयल खालामना लाजोब्बाय नै दायो बेखौ एवगासिनो दङ बेखौ गोथावनो बेखौ आङो बिथे संगोन दायो नै दै होनानै एसे दै होना लानानै आङो दायो बेखौ फोमोनना लागोन बरियाहै दै होनानै लाबाय दायो नै आङो थैया लदा खानानै थानायखाय आङो थैखौ सिफुगासिनो बे थैखौनो होगोन आङो बे बिबुआवहाय दायो नै आं थै होबाय बरियानो थै होनानै दै होनानै आरो गोदौ होगोन गोदौ होनानै आङो बे दै गोदौ होनानै बे दैखौ फोरानजोबगोन आरोना बिदिनो आं संलांसै नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौहाय नै बिथैया मोनहां जाबाय मोनसिगोन रानबावनांगौ एसे बिनि उनावनो नै बरिया गोथाव जाथारसै मोनथारसिगोन बरिया मोनबाय नै पुरा थावा गोदौगासिनो ओरैबायदि मेजेम ओरैबायदि थाव ओंखारखादों बेदरा मोनबाय आंहा बेदरा जानायनि टाइमसै दायो जानोसै